Mobile good everyone, welcome back to my channel. Dinner jam moso guli no pun naik der na. Nontonnya naik lang macam demba. Celu bitching naik kunta pun naik kayak ke dan ber. Begri dong makan dan sampai. Dengar ke temen begri dong mah. Bedan ya. Baik semua naik kan moso guli kau. Lila, oh lili. Lihat deh kok. Aku jatuh sampai mobil lain. Hey, hi, hi, hello. Fry item perane. Alu dong, boiler na. Fry bhindi dong, dali. Ayo, songkasinan. Fry, everything. Tayar jabe sate. Oma lain थांदोंमोन बयलार सो मोनबोबाय खावसे दा जाखावनाया बिदिनो सबाय दं दायो तयारि खालामबाय थादों आं दायो बन सिनना लाग्रोबाय आरोना नैबे बना आरो सिमबावनो दंबावो ओमफ्राय दायो मोसौ गुलिखौ बनायनो औवा दानबाय थादों दायो खोन्थागोन आं नायलांबाय था स' गाइस आं बनखौ सिनखांबाय आरोना ओमफ्राय नै साहा लोंसै साहा सावरिफोरा लोंखांजोब्बाय आं हारसिं दङ आरोना न'आव लोंसै दा साहा लोंखांनानै उनाव लोगो मोनसिगोनलाय लोगोफोर होमबा दोनथ'नोसै भिडिअखौ बिथिंनै सावरिया होखावगासिनो दोङो मासे लावगा खबरा बोरै हेलौ नै लोगोफोर दायो आं थाइबें लांना होदों आरोना थाइसेल' दङ थाइबेंआबो जों जाजोब्बाय ओंखामजों जायै जायै फोजोबखायो आरो बेयाव भिन्दि दंलै जोबसिगोन आंखौ नै देखो थाइबेंआ आयै फिसे ओमफ्राय बिथिं सबाय गोलाव दङ आरोना बिथिं भिन्दि नै खाबाय आं नै थाइसेल' दङ आरो मैया जाजोब्बाय जों जोङो नै दायो लिलि दांदों बानलु खोनायखौ नायनो हायदों ने लिलि हैला बियाव लिनि बाबाले मामाला खोबाय हादों लिलि नै होननानै खिथादों लिलिया नै जोंहानि बानलु बारिया लिलि ओइलाय नै खोबाय हादों बिलाय लिलिया सान्दुं गोसायावनो आयौ सान्दुंआ बिदि खोबाय आरोना नै ओमफ्राय नोंखौ ओरै जावदो ओरै खालामदो Mobilan geli sama siapa? Mobilan geli dah ada lupa. Stand bagian alay. Lebih gue dong makan stand kamu dong nang bibu geli nasi ber. Lupa. Laga udah. Baik hasil le mobilan. So guys, aku udah mulai kamu yang mana? Jauh, so yang mana?
Lwgwfwrna ओरैबायदि सान्दुं गोसा आरोना आयौ ओंखारनो हायि बायदिखा गोलोमजोब्बाय आं नै मा जाखो गाबना फैदों लिलिया खारबा गोगोम हाग्रा दुना दोंजोबखायो नै ओरै होनांगौलै साला औ